खुलुमबाय नोंथाङा बर' इनसाइट चेनेलखौ नायगासिनो दं। फै जों दिनै गिदिर खौरांफोरखौ मिथिना लानि। दिनै 1 आगस्तनिफ्राय अरुणोदयआ फिन जागायफिनगोन। दैबानाजों खहा जानाय नखरफोरनो 2500 रां। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै दिनै 1 आगस्तनिफ्राय अरुणोदय स्किमनि रांखौ होफिनगोन होननानै सीएम बिथाङा फोसाव शिबसागर, सराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि सुबुंफोरखौ बे दानाव 2500 रां होनाय जागोन जाहाथे बिसोर मोजां जाफिननो आरो गावनि आथिङाव गसंनो हायो। गिबि मन्थ्रिया बुङो दि उफ्रा राङारि मददनि थाराव दैबानाजों खहा जानांनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो आरो बिसोरनि हरखाब गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय बे थांखिया दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ थि समाव हेफाजाब होनो थाखाय आसाम सरकारनि सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। सोरखारा खोथा होदों दि गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थासारिया नर्मेल जाजासिम मोजां मोनफिननायनि नाजानाया सोलिबाय थागोन। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया चिफ रिलिफ फान्ड जागायदों। मानसिफोरनिफ्राय हेफाजाब बिदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरखौ सावस्रि, सोलोंथाइ, खैफोद होबथानाय आरो सरासनस्रा अनसायनायनि थाखाय रां होनानै हेफाजाब होनो थाखाय चिफ रिलिफ फान्ड जागायदों। 2026 आरो 27 मायथाइनि बिटिसि बाजेट जथुम्माया जोबनायनि उनाव कक्राझारनि बिटिसि एसेम्बलि बिल्डिंआव बे फुन्जिखौ मावख'आरि महरै जागायनाय जादों। बिटिसि खान्थियारि लोरबां नखरफोरखौ हेफाजाब होनाय, देहा फाहामथाय होनाय, सोलोंथाइखौ बांहोनाय आरो मिथिंगायारि खैफोदनि समाव रैखाथि आरो फिन थांना थानायनि नाजानायखौ गोख्रों खालामनाय। धोरोम, हारि, राव जेखि जाया मानो सुबुंफोरानो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। बेखेवनाय समाव फालांगियारि महम्मद इलियास अन्सारिया 5 लाख रां अनसुंथाइ होयो आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लक्की दासआ 1 लाख रां डनेसन होयो। हाग्रामा महिलारिया नोगोरारिफोर, आफादफोर आरो मोजां हास्थायगिरिफोरखौ उदाङै हेफाजाब होनो खावलायो आरो बुङो दि जयै खामानि मावनाया बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरनि जिउ खुंनायाव मदद होगोन। थामथि खौराङाव दङ आसाम दैबानाजों थैनायनि अनजिमाया 80 जाहैबाय। 2,02,000निबो बांसिन दासिमबो गोहोम गोग्लैना दं। आसामाव दैबानानि थासारिया एसे मोजां जानो हमबाय, नाथाय थासारिया दासिमबो गोब्राब। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि ASDM-नि बादिब्ला शिबसागर जिल्लायाव आरोबाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव दैबानाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया दासिम 80 जाहैबाय। बे फोरमायथिखौ दिनैनि खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोन 8 जिल्लाफोराव 2,12,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। बेफोरनि मादाव सराइदेव ओनसोलाव बयनिख्रुइबो गाज्रिसिनै गोहोम गोग्लैनाय। बेनि उनाव शिबसागर आरो जरहाटआ गोहोम गोग्लैनाय जायगा। दासान्दि गं 437 गामिफोरा गोदोना दं आरो गं 112 रिलिफ बादायाव 75,000निबो बांसिन सुबुंफोरा थानायनि आसा दं। दै बानाया 17,000 हेलिकप्टारनिबो बांसिन आबाद फोथारखौ लोमसावदों आरो 2,97,000सो जिब जुनार आरो दाउ फिसिनायखौ गोहोम खोख्लैदों, जायनि जाहोनाव आबादारिफोरा गोबां खहा जादों। आर्मि, एनडीआरएफ, एसडीआरएफ, अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथाय, पुलिस आरो सुबुं खुंथायनि हेफाजाबजों रैखाथि होनाय खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं। आसामनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय गिदिर खौरां। 5 आगस्तआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा इन्सुरेन्स कम्पानिफोरखौ लोगो हमगोन। दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गुबुन मोनसे गिदिर थांखियाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा 5 आगस्तआव इन्सुरेन्स कम्पानिफोरजों मोनसे गोनां सावरायमेल खुंगोन। बे जथुम्माया बांसिनै गारि आरो मटर इन्सुरेन्स दाबिफोरनि सायाव नोजोर होगोन। गिबि मन्थ्रिया बीमा होग्राफोरखौ बुंगोन दि आयेन बादियै दाबिफोरखौ गोबाव खालामा एबा नेवसिगारनो नाङा। बिसोरो जिब जुनार आरो जिउ बीमानि सोमोन्दैबो रायज्लायगोन, जाय नखरफोरखौ बावैसो दैबानानि समाव गोबां खहा जानांनाय नखरफोरखौ मदद खालामगोन। बै सानखालिनो गिबि मन्थ्रिया बेंकिं नङै फाइनान्सियेल कम्पानि NBFCनि सुबुंफोरखौबो लोगो हमहैगोन आरो दैबानाजों खहा जानांनाय दाहार लाग्राफोरनि थाखाय 6 दाननि दाहार सुख'नायखौ दोनथ'नाया माबादि सोलिगासिनो दं बेनि सायाव सावरायगोन। आसाम सरकारा बुङो दि बे हाबाफारिफोरा थाबैनो राङारि मदद होनाय, बीमा दाबिफोरखौ थि समाव थि खालामनाय आरो हादोरसायाव गिख्रंथाव दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय रोजा रोजा नखरफोरनि रांखान्थियारि नारसिनथायखौ खमायनो थाखाय जादों। 5 थि खौराङाव दङ कार्तिक आर्यानआ आसाम दैबाना रिलिफनि थाखाय 1 कौटि रां दान होदों। बलिउडनि स्टारफोरा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय ज' जादों। बलिउडनि फावखुंगुर कार्तिक आर्यानआ हादोरसायाव गिख्रंथाव दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 1 कौटि रां दान होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया ससियेल मिडियायाव फावखुंगुरखौ साबायखर बावनानै बुङो दि कार्तिक आर्याननि उदार बिहोमाजों बिथाङा थारैनो थुलुंगा मोनदों। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे अनसुंथाइया दैबानाजों खहा जानाय रोजा रोजा नखरफोरनि थाखाय रैखाथि आरो रिहेबिलिटेसनाव हेफाजाब होनायाव गोनांथार जागोन। कार्तिक आर्यानआ दायो आसामखौ हेफाजाब होनाय सेलेब्रिटिफोरनि बांबोनाय फारिलाइयाव ज' जाबाय।
बेनि सिगां आयुष्मान खुराना आरो सावथुन दिहुनगिरि ताहिरा काश्यपआ 11 लाख रां दान होदोंमोन आरो सलमान खाननि बिं वुमेन फाउन्डेशनाबो दै बानाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव जाग्रा आदार आरो गोनां राहानि मुवा बेसादफोर दैथायहरदोंमोन। भारत आरो बिटिआरनि थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।